Hello, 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 hello. दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो बर' हारिनि बिफा बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै जोनोम सान आरो दिनैनिफ्राय 67 बोसोर सिगां बिथाङा दतमानि बरागारि नैबे थुलुंगाफुरनि खोलाहा थानाय बे समायना गामियाव बिथाङा जोनोम मोनदोंमोन आरो बिथांनि जि जोनोम सान बे जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा सान हिसाबै बिथांनि रुंसारि जानायनि उनाव जोङो फालिबोदों। दिनैनि बे फरायसा साननि थाखाय आं गासै बर' माहारि रायजो राजा आसामनि आरो भारतनि सुबुंफोरनो गोसो गोथारै आङो हामलायथि बावहरदों। लोगोसेनो बड'फानि जि सोरगोआरि जिउ बिनि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनियाव आर'ज गाबदों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सोरगोआव थानानै बर' हारिनो दुलाराय बर' फरायसा आफादनो साफ्रोमबो बर' फिसाफोरनो जाहाथे लामा दिन्थिहरो बोर सारस्रिहरो बिनि थाखायबो आङो आर'ज गाबबाय। दिनैनि सानखौ फरायसा सान मोनसे आत्म मर्यादानि सान आरो थांना थानाय आरो सार्भाइभेलनि सान हिसाबै जों जेब्लाबो प्रतीक हिसाबै जोङो फालिबोदों। बड'फाया बर' हारियाव जिखिनि लामा दिन्थिलांबाय जिखिनि आगान दिन्थिलांबाय बे आगान आरो लामा आरो बिथांनि जे सानस्रि आरो सान्थौ बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिया लामा हान्थिनानै खामानि मावलांगासिनो दङ। दिनैनि सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्रायनो फरायसा सान महरै फालिनांगौ आरो बेखौ स्टेट अफ दा अनार रायजिक मर्यादा होनांगौ होननानै जोङो आसाम सरकारखौ खावलायबोदोंमोन। नाथाय थांनाय समफोराव गोबां गिबि मन्थ्रि गोबां सरकारा थांबाय बिथांमोना मालाबा बुङो जे बड'फाया बर' हारिनिसो नेता संग्रामि नेता आरो बिथाङा बड'लेण्ड दाबिग्रा दैदेनगिरि बेबायदि होननानै गोबाङा नेवसिबोदोंमोन आरो माखासे समाव बुंबोदोंमोन जे बड'फाखौ बेबायदि जुदि मर्यादा होनांगौब्ला गुबुन हारिनि लिडारफोरखौबो गुबुन हारिफ्राबो दाबि दैखांगोन। नाथाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि जि दाबि जोंनि जि खावलायनाय बर' रायजो राजा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि दाबि दङमोन बेखौ बिथाङा थांनाय सेप्तेम्बर दानाव नैबे थुलुंगाफुरि बड'फाखौ जेराव फबदों बे गोथार थावनियाव फैनानै बिथाङा खोथा होलांदोंमोन जे बेखौ स्टेट अफ दा अनार रायजिक मर्यादा होनाय जागोन आरो बेबायदिनो 26 जानुवारि गणतन्त्र दिबसआवबो बिथाङा प्रतिश्रुति होनानै भाषणाव बुंदोंमोन आरो दिनै मोगथाङाव बिथाङा बे खामानिखौ मावबाय। आसामनि कलाक्षेत्र गुवाहाटीयाव थानाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावनायजों फरायसा फरायसुलिनि माखासे हाबाफारि लादों आरो आसामनि गासै मुलुगसोलोंसालि इउनिभार्सिटि कलेज आरो गुबुन माने सोलोंथाइ फसंथानफ्राव बेयाव डिसकासन कम्पिटिसन बायदिसिना हाबाफारि बिथांमोना दिनै फोसावदों आरो आसाम सरकारा बेखौ डाइरेक्सन होदों आरो बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आसाम सरकारखौ जों स्पेसियेलि थेंक्स होदों ग्रेटिटिउड होदों। लोगोसेनो बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङाबो गोलाव समनिफ्राय नाजादोंमोन आरो काउन्सिल सरकाराव बिथांनि सरकार फैनायनि उनाव स्टुडेन्ट दे हिसाबै फालिनायखौ कम्पालसरि खालामदों आरो बिनि थाखाय आङो बिथांखौ स्पेसियेल थेंक्स बावदों। लोगोसेनो आसामनि मन्थ्रि मानगोनां इउजि ब्रह्म जाय बिथाङा बड'फाजों थाफानानै बड'फानि आन्दलनाव मैखोम रल लादोंमोन आगदा आगसि आरो बे बिथाङाबो नाजानायनि थाखायनो बिथांनि जिखिनि स्पेसियेल इनिसियेटिभनि थाखायनो गिबि मन्थ्रि बिथाङा बेखिनि डिसिसनखौ लानायाव मोजां जादों आरो बेखायनो आङो इउजि ब्रह्म बिथांखौबो धन्यबाद बावदों। जों बयबो मिथियो जि समाव हारिया मोनसे आसा गैयै मोनसे निराशाबादाव दंमोन मोनसे हपलेस माने खुनु आसाखौनो जों नुवाखैमोन खोमसि जोमैया साग्लोबनानै दंमोन आन्दायनानै दङमोन गावस्रा गावस्रि जों गावजों गाव सिनायलाया बे समाव बड'फाया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बिबानखौ 1986 मायथाइयाव लानानै 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय 92 चार्टार डिमान्ड होनानै स्कुल कलेज इउनिभार्सिटि जोंनि सार्भाइभेल जोंनि राजनितिक पलिटिकेल सेल्फ डिटारमिनेसननि थाखाय जि आवाज होदोंमोन बेनि उनाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय
सेपारेट स्टेटनि थाखाय जि स्ल'गान होबाय आरो जि दाबिबाय खोब खम समनि गेजेराव 4 बोसोर जास्लाबैयावनो बड'फाया बिश्वनि बर'फोरखौ भारतनि आसामनि सा सानजानि बर'फोरखौ खौसेथिनि मोन्थोरजों इउनिटि थ्रु स्ट्रागल बड'स अफ दा वर्ल्ड इउनाइट स्ल'गानजों बिथाङा खौसे खालामनो हादोंमोन आरो बै निराशायाव थांना थानाय बर'फोरनो मोनसे गोदान साननि जि ओंखारनाय सान गोरलै जि मोनसे स्पिरिट बिथाङा जि होफैदोंमोन बेजों बर' हारिया थांना थानो थाखाय जोङो दिनै लामा मोनबाय आरो बिथांनि सोमावसारनायजोंनो मोनसे बिएसि मोनसे बिटिसि आरो बिटिआर दिनै मोनथाम जोङो एकर्ड मोनबाय बड'फानि आद्रा सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनांगोन बिनि थाखाय जोङो जेब्लाबो समायखिरा लानांगोन साफ्रोमबो बर' फिसाया बे हाबाफारिखौ मावफुंनायाव जाहाथे एसेबो लेहेम जाया महात्मा गान्धीया भारतनि बिफा नेलसन मेन्डेलाया आफ्रिका हादोरनि हारिनि बिफा दिनै से गुवेभारायानो जा राष्ट्र नेताफोर गोबां राष्ट्रआव दिनै दङ बर' हारियाव बड'फा बायदि दिनै सुबुं जोंहा दङ जों बेखौ आत्मगौरब खालामो आरो बड'फाखौ गोसोखाङोब्लानो बर' हारिनि गासै जेंना जेंसि सुस्रांनायनि लामाखौ मोनो आरो बेखायनो बड'फाया बुंदोंमोन जे आं थैनोसैयाव आंहा एसेबो दुखु गैया नाथाय आं थैखांनायनि उनाव आंनि सान्थौ सानस्रिया माहारिबादनि नेसनेलिज्मनि जे स्पिरिट माहारि दानायनि गेरेमसा हारि सृष्टि खालामनायनि जे स्पिरिट बे थैलाङोबासो आंहा दुखु थागोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन बेखायनो बड'फानि मोनफ्रोमबो जिखिनि बाथ्रा मोनफ्रोमबो स्ल'गान बिनि सानस्रि सान्थौ आदर्श निति मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय बर' हारिनि जि आद्रा सिमां जोङो आन्थोर जयै हाबा मावनायनि गेजेरजों मोगथाङाव जाफुंहोनो जोङो जेब्लाबो हाबा मावगोन आरो बेखौनो दिनैनि बे फरायसा सानाव आङो फिन गोसोखांहोफिनबाय आरो एबसुनि मावथिफोरा माब्लाबाबो जाहाथे जिरायनानै थाया आं बिनि थाखायबो आङो बयखौबो खावलायबाय गोजोन्थों बे गोथार हाबाफारियाव फरेस्टमेन अफ इन्डिया आरो पद्मश्री जादब पायें बिथांखौ जों हांख्रायदों आरो लोगोसेनो एबसुनि बारग' आफादगिरि आसामनि केबिनेट मन्त्रि इउ.जि. ब्रह्म बिथांखौ हांख्रायदों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गोदानै बिबान मोननाय आफादगिरि सुरत नार्जारि बिथांखौ हांख्रायदों आरो गोबां आलासिफोर दङ दा जादब पायें पद्मश्री बिथांखौ हांख्रायनायनि आन्दोआवनो जाहैबाय फरायसा फरायसुलिनो जोंनि मिथिंगा जोंनि मुलुगखौ समायना खालामनो थाखाय जोंनि मानसि माहारिया सुबुं माहारिया थांना थानायाव जोंनि इक'सिस्टेम जोंनि एनभायरनमेन्ट एजुकेसनखौ सिगाङाव लांनांगौनि थाखाय आरो बिथाङा हारिसाफोरखौ जौगालांनायाव सानजा भारतखौ आरो जोंनि आसामखौ मिथिंगानि समायना महरजों दानांगौनि थाखाय जोंनि फिउचारखौ स्टेबल खालामनांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावदों आरो बिथाङाबो सासे माहारिनि नेता जोंनि देशनि दैदेनगिरि सुबुं हारिनि सासे दैदेनगिरि आरो बड'फायाबो जिहेथु सासे माहारिनि दैदेनगिरिमोन माहारि सिबियारिमोन माहारिनि थाखाय बावसोमग्रा सुबुंमोन दा बेखायनो बिथांखौबो जोंनि बे हाबाफारियाव बड'फानि बे महान जोनोम सानाव जोङो बिथांखौ हांख्रायदों जाहाथे फरायसा फरायसुलिनो बिथाङा मेसेज होनो हायो कनजारभेसननि दिगाव इक'सिस्टेम इक'लजि एनभायरनमेन्ट इडुकेसननि दिगाव आरो बिथाङा जिहेतु देश बिदेश बिश्वखौ गिदिंबाय आरो बिश्वनि सुबुंफोरखौ थांना थानो फोरोंदों बेखायनो जों बिथांखौ हांख्रायदों गोजोन्थों। क'क्राझार सहराव थानाय हम एटेर फार्निशिं गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बिहु दामाका। 15 मार्चनिफ्राय फैगौ 30 एप्रिलसिम सोलिबाय थागोन बिहु दामाकाया। क'क्राझार सहर जेडि रडनि गौरां भेलि हटेलनि साखाथियाव थानाय हम एटेर फार्निशिंआ नोंथांमोननो बैसागु एबा बिहुनि थाखाय गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ होगोन डिसकाउन्टआव। बे हम एटेर फार्निशिंआव कार्टेन एन्ड आपहलस्टारि फेब्रिक्स, लक्जारि सोफा, वालपेपर्स, बेड एन्ड बार्थ, कार्पेट्स, ब्लाइन्ड ड्रेपेरि रड्स, मेट्रेसेस एन्ड पिलोस, ब्लेंकेट्स एन्ड कइल्स आरो गोबां बेसादफोरखौ मोननो हागोन। बेफोर मोजां बेसादफोरखौ नोंथांमोननो 50% डिसकाउन्टआव होगोन हम एटेर फार्निशिंआ। नोंथांमोना बायनो गोसो दंब्ला नैबे मबाइल नाम्बार 9435637223 आरो 03361796859 आव कन्टेक्ट खालामनो हागोन।